Hi everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय. So नै बेरे फुंजानि बयबो सिखारनानै गाव खामानिफोरखौ मावगासिनो. So नै बिथिं आयंफोराबो दरजाफोरखौ चेक खालामगासिनो बाथरुमनि नै बिथिं पाम्पुलियाव उन्दुगासिनो. So बयबो बेस्थ आरोना गावनि खामानियाव. ओमफ्राय बेफोरनि गेजेराव दिनै जोंना पेन्डेलनि डिस्काशन जानांगौ दङ. So बेखायनो आं मानसिफोरखौ लिंहरदों आरोना. पेन्डल भयो हैन अनि मैले सोचे थिए अब यो जुन चाहिँ जग्गा बचेछ नि अलिकति यसमा चाहिँ मैले यो जुन चाहिँ जग्गको हुन्छ नि बियाको त्यो चाहिँ यहाँ गर्छु भनेर सोचे थिए तर अब हिजो सोध्दाखेरि चाहिँ यो जग्गा चाहिँ पुग्दैन भनेर भन्नु यहाँ कसैको काम छैन हाम्रो के So नै डिस्कसना सोलिगासिनो आरोना आं गयारि पेन्डेलनि ओनर ओमफ्राय जायफोर बानायगोन मामोन जमानो जों बयबो सावरायगासिनोमोन आंबो आंनि आइडियासफोरखौ होगासिनोमोन लाइक आं माबोरैखौ लुगैदों बा माबोरै जानांगौ बेफोरखौ ओमफ्राय बिसोरबो माने बोरै जायगाफोरखौ दिहुननानै स्पेसखौ एसे गुवार खालामनो हागोन मागोन गयारियाबो गावनिखौ शेयार खालामदों माने बिदि डिस्कसननि गेजेरजोंनो जोङो पेन्डेलखौ फिक्स खालामबाय आरोना सो गासिबो कनफार्म जानायनि उनाव फाइनाली आंहाबो थांफिननायनि सम जाबाय आरोना So guys दाखालि आं नोंथांमोननो दिन्थिदोंमोन ना जे बाथरुम लेट्रिन लुगासिनो होननानै अब्लाथ' लाइक एसे स्टार्टआपसो खालामदोंमोन टेंकिफोरखौ बानायगासिनोमोन ओमफ्राय दिनै नै नायदो आधा जाबायानो आरोना दा माने 70-80% जानानै दङ नै बेयाव दैखरखौबो जावनो होखाबाय दाखालि नोंथांमोननो दिन्थिनायाव बेयाव दैखरा गैयामोन ओमफ्राय बिनि दैयाबो ओंखारबाय नै हैया दैखौबो साफा नुहरलायदों ओमफ्राय नै टाइल्सफोरखौबो एसे एनै होगासिनो बिथिं खामानि सोलिगासिनो नै बेयावबो गासिखौबो टाइल्स होजोबगोन बेफोरावबो माने प्लास्टार खालामगोन नालाय ओमफ्राय नै भितरावबो नै बेयो जाबाय बेयो बाथरुम आरोना नै ओमफ्राय बेयाव वाइट सिमेन्टफोरखौ होनांगौ दङ दा खामानिया सोलिगासिनोसो ओमफ्राय आरो नै बे जाहैबाय टयलेट नैबे मोनसेया दरजाखौबो बेयावनो होना दोनदों नै दसे टेम्परेरि दोनथ'दों ओमफ्राय नैबे जाहैबाय खिग्रा ओमफ्राय बिनि सिङावनो टेंकिया दङ बोरैबा बायगोन बायदि मोनलायो नै बेयाव मा होनो हाखर दोनदों ओमफ्राय आरो बिथिं नोंथांमोननो दिन्थिना आङो स' नै टेंकियाबो बिनिफ्रायनो नै टेंकि ओमफ्राय बै साइडथिंबो दङ हे बिदि आरोना टेंकियाबो बिनि गाहायावनो ओमफ्राय उदाङा इया जोंहा बाबुआबो इया स' बिदि नोंथांमोना आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय माबोरै नुदों सिम्पलि लुबाय दायो जोङो थांनोसै ओंखारलांनोसै दिनै आंना दिना लास्टमोन दिनै टाटा बाय बाय बाबु खामानिफोरखौ मोजाङै नाय मोजाङै मावनो थिन मिस्ट्रिफोरखौ बाय बाय आयं बाय बाय गुमै बाय बाय गुमै थादो गुमै बाय बाय थ' उदां स' गाइस जोङो दायो ओंखारबाय आरोना न'निफ्राय गयारिजों जेनियाजों बिसोर गारिखौ लाबोबाय माने लामासिम बेखौ जोंना गारिया हाबजाया नैबे लामाया फिसाथारना बेखायनो जोङो माने सामटाइम्स आयं लाहानाव सामटाइम्स आब' लाहानाव बिदिनो दोननांगौ जायो ओमफ्राय दायो थांगासिनो लामासिम नै आंना बेगाबो लाखाबाय ओमफ्राय बाखिफोरखौ सोना लाबाय स' गाइस नै दायो जोङो नैबे हार्डवेयर दुखानाव फैदों आरोना बेनिफ्राय एसे बाथरुमनि माबा माबि बुस्थुफोर लांनो फैदों लांसै स' गाइस नै दायो जोङो साहा लोंदों दसे लोंनानै बाजैनो होलांखानोसै जेरावबो लाखिला ओमफ्राय बाबुआ जोंहा टाइल्सखौ लाना थांसिगोन आरोना बेनिफ्राय स' नै गोथावलै सेनबेसा हा टेस्टि मोनदां स' गाइस दायो जोङो कार्ड नायनो फैदों आरोना जोंनि हाबानि कार्ड गयारिया गावनि हाबानि आङो आंनि हाबानि स' लेट्स सी मा डिजाइन थायो कालेक्शन थायो बिसनाव स' गाइस नै जोङो दायो कार्ड महलाव फैबाय आरोना नै बेयाव हाबानि कार्ड नायनो नायनायखौ लाब्रावदों बेखिनियानो किबा ओरैनो माबा
So guys, same vlog next day. ओमफ्राय जोङो नै कार्ड नायनो फैबावबाय आरोना because सानसे सिगां जा जों कार्ड्स नायदोंमोन बेखौ जोङो फसायासै ओमफ्राय जोङो दायो कार्ड महलाव फैबावबाय स' बेयावबो नागिरनोसै अबेनि अपसना बेस्ट जायो बेनि हिसाबावनो जोङो कार्डखौ सेलेक्ट खालामगोन आरोना जों दायो कार्ड महलाव सफैबाय आरोना कार्ड नायनो थाखाय वेडिं कार्ड फाइनालि दिनै वेडिं कार्डनि सेलेक्शन डे फाइनल सेलेक्शन डे So दायो जोङो बे कार्ड महलनिफ्राय आवगायबोगासिनो बै साइडथिं लांगासिनो आरोना अबेयावबा नायनोसै ओमफ्राय थाइमुनु स' नै दायो जोङो कार्ड्सफोरखौ नायगासिनो आरोना अबे साबसिन जागोन होननानै ओमफ्राय गयारिया जा आखायाव लादोंमोन ना बे बेग सिस्टेमावमोन आरोना ओमफ्राय बेनि प्राइसआबो एसे खममोन बाट देन जोङो माने बांद्राय फसायासै बेखौ लाइक बिराद कमनबो मोनदों प्लास बिराद मोजां बिदि मोनाखै आरोना नुनानैनो जेनेबा औ बेनो जागोन जोंनि माने हाबानि कार्डा होननानै जों फसायासै ओमफ्राय लास्टलि बेसेबांबा गोबाव नायनायनि उनाव जोङो बे मोननैखौ माने फसायदोंमोन आरोना ओमफ्राय आरो बे मोनसेखौ जा नोंथांमोना नुदोंना बेखौ माने सर्ट लिस्ट खालामथारबायमोन बेखौनो कनफार्म खालामबायमोन आरोना बाट बिनि प्राइसआ 22 रुपिसमोन बिसोरो लास्टाव खमायनानै माने 19सिम फैबायमोन आरोना जेनेबा हिउज क्वान्टिटियाव लागोनखाय बिसोरो 19 रुपिसाव बेखौ होबायमोन स्टिल माने जोङो एकदम माने सियर जाथाराखैमोन आरोना बेखौनो लानोसै होननानै बिकज एथ'ग्राबबो मोजां मोनाखैमोन स' जोङो मोनसे लास्ट अपसन दोनबाय जे आं फार्स्ट दिल्लीयाव नायग्रोनोसै होननानै स' बेखायनो जोङो बेखौ कनफार्म खालामासै आरोना स' जोङो मा कार्डखौ फाइनालाइज खालामखो बेखौ नायनो थाखाय नोंथांमोना नेक्स्ट ब्लगनि थाखाय नेनानै थादो स' सी यू इन द नेक्स्ट ब्लग गाइस दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबथ'नोसै थेंक इउ स' माच फर वाचिं माय ब्लग टिल द एन्ड बाय